जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। जायफोरा आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ बिथांमोना मोजाङै मोनथिगौ मैयानि समाव आङो मा भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। बे जाहैबाय जागायजेननायनि से बालाब 2 सिरिखौ बिथा खालामनानै एबा मिरु खालामनानै बाथ्राखौ लानानै फैदोंमोन आरो इसोरनि जिउ एबा इसोरा दैनि सायाव मानो दङमोन बेखौ जोङो सावरायदोंमोन आरो बेखौ नोंथांमोना मोजाङैनो मिथिनो हाबाय। नाथाय बेयाव मोनसे आद्रा थानाय बाथ्रा दं जाहैबाय। बे जाहैबाय जेब्ला जोङो जागायजेननायनि से बालाब 2 सिरिखौ फरायगोन बेयाव अलरेडि दैया दंखायो। मानोना दैयावसो इसोरा दं, इसोरनि आत्माया दं एबा इसोरा दैयाव दं, बे बाथ्राखौ जोङो मोनथिनो हायो। आरो बेखिनियावनो जोंहा जोंनि गोसोआव मोनसे सोंलुआ फैयो जाहैबाय। बे जाहैबाय जुदि इसोरा दैयाव दङमोनब्ला अब्ला दैखौ इसोरा माब्ला सोरजिखो, बे मोनसे सोंलुआ जोंनि गोसोआव बेरखाङो। आरो थिग बेबायदिनो मैयानि जिथु भिडिअ दङमोन बै भिडिअनि जिथु कमेन्ट बक्स दङमोन, कमेन्ट बक्सआव अलरेडि माखासे सुबुंफ्रा सोंदों जे इसोरा दैखौ अब्ला माब्ला सोरजिखो होननानै। मानोना जागायजेननायनि से बालाब 2 सिरियाव अलरेडि दैया दंखायो, जोङो दंखायोखौसो मोनथिनो मोनो। दा बेयावहाय गोबां मानसिफोरा सोंलु जागोन। दा अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो आं बुंनो थांगासिनो दङ जे दैया अब्ला माब्ला सोरजिजाखो। मानोना जागायजेननाय से बालाब 2 सिरियाव अलरेडि दैया नुजानानै दंखायो, जे सोरजिजाखानाय जानानै दङ, जेरावहाय इसोरा दैयावसो दंमोन, बेखौ जोङो मोनथिनो हायो। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दिनैनि बे भिडिअआ नोंथांनि थाखाय गोबां गोनांथि जागोन आरो नोंथांनि जिउआव माब्लाबाबो बेखौ लानानै सोंलु जानाय नङा। आरो लोगोसे खावलायनो हास्थायदों, बेबायदिनो गोबां सुबुंफोर, गोबां फोथायारिफोरा हयथ' बे बिसयाव सोंलु दङ जे थारैनो दैखौ इसोरा माब्ला सोरजिखो होननानै सोंनाया गोसोआव दङ, नाथाय फिननाया गैयाबो जानो हागौ। अनजाग्रा नायगिरिफोर, आंनि गोसोनिफ्राय नङा बाइबेलनिफ्राय नाजानानै आङो नोंथांमोननो फिननायखौ लानानै फैनो नागिरदों। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो लोगोसे बे भिडिअखौ गुबुनफोरनोबो शेयार खालामनानै होगोन, जेन जायफोरनियाव बे सोंलुआ दङ बिथांमोनाबो जेन रोखा जायो एबा मदद मोनो, हेफाजाब मोनो आरो सोंलुनि फिननायखौ मोननो हायो। भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जोबजासिम आंजों लोगोसे थादो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, जेब्लानो जोङो बाइबेलखौ बेखेवगोन अब्लानो बाइबेलनि गिबि सोदोब एबा गिबि वर्ड्सफोर, जिथु सेन्टेन्सफोर दङ, लाइन्सफोर दङ, बेयाव जोङो एरैहाय मोननो हागोन। जागायजेननायाव इसोरा नख्रां आरो पृथिबिखौ सोरजिदों। बे राव एबा सोदोबनि गेजेरजोंनो जोङो इसोरनि खामानि मावनायखौबो नुयो आरो बाइबेलनि जागायजेननायखौबो जोङो बेनिफ्रायनो नुयो। अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, बे बाइबेल सिरिया गासै ब्रह्माण्डनि सोरजिथायखौ आवग्रिनानै लायो एबा आवग्रिनानै लादों। नख्रां आरो पृथिबि होननानै बुंनायनि इब्रि रावनि एबा इब्रि भाषानि जि ओंथिफोर दङ बे जाहैबाय नख्रां माने आबुं ब्रह्माण्ड, पृथिबि माने भौतिक सृष्टि। बेनि ओंथियानो जादों नख्रां आरो पृथिबिखौ सोरजिनायजों लोगोसेनो इसोरा गुदि मुवाफोरखौबो सोरजिफादों। जेब्लानो नख्रां आरो पृथिबिया दाजाबाय, इसोरजों राव होजाबाय, कामान होजाबाय, अब्लानो गासैबो मुवाफोरानो जाफादों। जेब्लानो इसोरा बुंबाय नख्रां आरो पृथिबिया जा होननानै, बै समावनो अर जाबाय, बै समावनो गेस जाबाय, बै समावनो गोरा बेसादफोराबो जाबाय। देट मिन्स बुंनो थाङोब्ला गुसुं रावाव बुङोब्ला जि एलिमेन्ट्सफोर नांगौमोन, जि पदार्थफोर नांगौमोन, बै पदार्थफोरा, एलिमेन्ट्सफोरा, जि कम्पनेन्ट दङमोन, बै कम्पनेन्टफोरा गासैबो जाफादोंमोन। जागायजेननायनि से बालाब 1 सिरियावनो बेफोर गासैबो जादों। अब्ला दैयाबो बै सानावनो सोरजिजादों नामा? जिहेथु जोङो बेनि फिननायखौनो नागिरनो थांगासिनो दङ एबा बेखौनो जोङो नागिरगासिनो दङ जे दैनि सोरजिजानाया माब्ला जाखो होननानै। अब्ला जागायजेननायनि 1 बालाब 1 सिरियावनो दैयाबो सोरजिजाबाय नामा, ना बेनि बबेबा समावसो जादों? अनजाग्राफोर, जोङो आरोबाव आवगायलांबावदोनि। बेवहाय इन दा बिगिनिं होननानै बुंदों एबा जागायजेननायाव होननानै बुंदों। बै जागायजेननायाव होननाया से दिननि बाथ्रा नङा। बे सोदोबखौनो इब्रायारि रावाव बेरिसिट होननानै बुंदों आरो बेनि ओंथिया जादों जागायजेननायनि जागायनाय, समनि जागायनाय। बेनि माने एबा बेनि ओंथियानो जादों बेनि आवगाय सम गैयामोन, बेनि आवगायाव घरि गैयामोन, बेनि आवगायाव सान हरनि बाथ्रा गैयामोन, बेनि आवगायाव जेबो साननायनि बाथ्रा गैयामोन। बेनिखायनो गितफोरनि 9 नम्बरनि 2 सिरिया ओरैहाय बुङो, हाजोफोर उजिनाय सिगां, बुहुमनि आरो संसारनि महर जानायनि सिगां, औ मुंबो उजिया सायावनिफ्रायनो अनजिमा गैयै जासे नोंनो इसोर। बेनिखायनो जों बेखौ मोनथिनो हायोदि सम गैयैनि सिगांनिफ्रायनो इसोरा दं, नाथाय सोरजिनाया समजों लोगोसे जाबोबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, मोनसे बाथ्राखौ जोङो थर खालामनि एबा गोसो होनि, बे जाहैबाय
इसोरानो गासैखौबो दादों एबा इसोरा दागिरि सृष्टि खालामग्रा आरो बे सृष्टिनि बिसय बे दानायनि बिसय सोरजिनायनि बिसय इब्रायारि रावाव बेखौ बारा होननानै बुङो BARA बारा आरो बेनि ओंथिया जादों जेबो गैखायैनिफ्राय माबा मोनसे बानायनाय एबा सोरजिनाय क्रिएशन आउट अफ नाथिं बेनि माने आवगायाव जेबोआनो गैयामोन जेबो मुवाबो गैयामोन जेबो सोरांबो गैयामोन दैबो गैयामोन नख्रांबो गैयामोन खोमसिबो गैयामोन बेनिखायनो इब्रायारि 11:3 ओरैहाय बुङो फोथायनायजों जोङो मिथिनो मोनो इसोरनि बाथ्राजों बे संसारा सोरजि जादों आरो जों नुनो मोननाय मुवाफ्रा नुनो मोनिनिफ्राय सोरजि जादों दा बेनिखायनो जोङो मोनथिनो हायोदि दैयाबो बबेबा थाखानायनिफ्राय दाजायाखै जेबो गैयिनिफ्रायसो दैयाबो दाजादों नख्रां आरो पृथिबिया सोरजि जाबाय होननाय जिथु बाथ्रा दङ बे बाथ्राया माबा मोनसे खन्थाइनि बाथ्रा नङा बे जाहैबाय इउनिभार्सेल सैथो बाथ्रा जिहुदी इब्री रावनि बायदिब्ला नख्रां आरो पृथिबि समान गासैबो होननानै बुंनाय जायो आकाश और पृथिबी समानसिन सबकुछ एभ्रिथिं जेरैहाय जोङो माखासे राव माखासे सोदोबफोरखौ बाहायो दि जेरै दिन रात होननानै बुङो सान हर होननानै बुङो आरो बे सान हर बुंनायखौनो जोङो समानै बुङोब्ला मा बियो गासै सम होननानै बुङो पुरा समखौनो बुंगोन आरो जोङो गोजौ गाहाय होननानै बुङोब्ला बिनि समाना जागोन जाहैबाय गासै दिग फारसे होननानै बुंनाय जायो बेबायदिनो नख्रां समानसिन नुनो मोनै दाजाब नुनो मोननाय ब्रह्मन पृथिबी समानसिन सोलेरनि दाजानाय भौतिक सृष्टि बेनिखायनो नेहेमियानि 9:10 ओरैहाय बुङो नोङो आकाश आरो नख्रांनि हाथरखिफोरखौ बानायदों नोङो हा आरो सागोर आरो बियावनि दंनाय मानिखौ सोरजिदों बे बाइबेल सिरिया जोंखौ बेखौ मोनथिहोदों दि जे बेयाव थानाय गासैखौबो सोरजिदों इसोरानो होननानै फोरमायदों जेरैहाय हाथरखिफोर ग्रहफोर तत्वफोर जि एलिमेन्ट्सफोर दङ जि दै दङ जि गेसफोर दङ जि सोरांफोर दङ गासैखौबो डेट मिन्स गासैखौबो बे इसोरानो सोरजिदों बेयावनो गासैबो सरजाब जानानै दङ अनजाग्रा ख्रिस्टनि बिसान नायगिरि नोंथांमोन अब्ला जोङो फिननाय फारसे आवगायलांदोंनि जोंनियाव जि सोंलु दङमोन जे दैखौ इसोरा माब्ला सोरजिखो होननानै बे माब्ला सोरजिखो होननायावनो फिननाया जागायजेननायनि 1:7 दङ नामा येस अनजाग्रा नायगिरिफोर नंगौ सैथोथार 100% सैथो जे जागायजेननायनि 1:7 दैनि सोरजि जानायाबो जादों मानो जागायजेननाय 1:7 दैया सोरजि जादों बोरैहाय अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन मानोना दैयाबो मोनसे कम्पनेन्ट एलिमेन्ट्स पदार्थ सोरजि जानाय मुवा आरो बे मुवाहा जोबनाय दङ जोबनो गैयै नङा जोबनाय गोनां अनजाग्रा नायगिरिफोर जागायजेननायनि 1:7 जोंनो बेखौ रोखा खालामोदि जे दैयाबो सोरजि जानायसो गोदो गैखायामोन जेबोआनो गैयामोन नाथाय गैखायैनिफ्राय फैनायसो सोरजि जानायसो आरो बे दैनि सोरजि जानायानो जादों जाहैबाय जागायजेननायनि 1:7 जेब्ला नख्रां आरो पृथिबिखौ इसोरा सोरजिदों बै पृथिबियाव दैया दंमोन बै नख्राङाव दैया दंमोन दिनैनि बिगियानगिरिफोराबो बे बाथ्राखौ मानियो दि मेटार प्लास एनार्जिया मोनसे समाव जाखांदोंमोन एबा उजिदोंमोन होननानै बिगियानगिरिफोरा फोरमायो बिग बें थिउरिनि बायदिब्ला हरखाबैनो गासैबो जादोंमोन होननानै फोरमायो एबा हरखाबैनो गासैबो नुजादोंमोन होननानै बुङो आरो बाइबेला दिनैनिफ्राय लानानै रोजा रोजा बोसोर सिगाङावनो बेफोर गासै बाथ्राफोरखौ बुंनानै दोनखादों जे इसोरा नख्रां आरो पृथिबिखौ सोरजिदों होननानै अनजाग्रा नायगिरिफोर जेब्ला जोङो जागायजेननायनि 1:2 फरायगोन जोङो मोननो हागोनदि इसोरनि आत्मा एबा इसोरनि जिउ इसोरा दैयाव गजबनानै दं होननानै जोङो खोनायो मोनथियो एबा जोङो फरायनो मोनो अनजाग्रा नायगिरिफोर दैखौ जेब्ला जोङो थर खालामो जागायजेननायनि 1:2 जोङो दैयाव अलरेडि दंखायो जों बेखौ मोननो हायो आरो बे दंखानायानो जादों जाहैबाय जागायजेननायनि 1:7 इसोरा दैखौ सोरजिदों येस अनजाग्रा नायगिरिफोर बे जाहैबाय बोरै जेब्लानो इसोरा नख्रां आरो पृथिबिखौ जा होननानै बुंदों बै समावनो दैयाबो लोगोसे फैदों माखासे दैल' नङा दैजों लोगोसे माखासे मेटेरियेल्सफोर एलिमेन्ट्सफोर जि बेसादफोरा मुवाफोरा गोनांथि बेफोर गासैबो नख्रां आरो पृथिबिया जा होननाय लोगो लोगोनो बैयावनो सोरजि जाजोबदों अनजाग्रा नायगिरिफोर बिनि उनाव जेब्ला जोङो नुगोन सेथि सान नैथि सान थामथि सानाव जेब्ला सोरजिनायखौ जोङो नायगोन अब्लाना नोंथांमोना मोनगोन दैनि बाथ्राखौ नाय इसोरा बैयाव बुङाखै जे इसोरा दै सोरजिबाय होननानै बुङाखै नाथाय थाखानाय जिथु दै दङ जिहेतु इसोरा इन द बिगिनिं जागायजेननायावनो नख्रां आरो पृथिबिखौ सोरजिनायावनो इसोरा बैयाव दैखौबो दाखाबाय दा बिनिखायनो जेब्ला नोंथांमोना फरायगोन
सेथि सान नैथि सान थामथि सान जेब्ला फरायगोन बैयाव नोंथांमोना मोननो हानाय नङा। बाइबेलाव बुङाखै जे आं दै सोरजिबाय होननानै, नाथाय बैयाव मोनसे बेबस्थाजों अर्डार खालामदों जे बे अर्डारा मा, दैया दै जाथोंसै, नख्रांनिया नख्राङाव थाथोंसै, हागुंनिया हागुङाव थाथोंसै, सागोरनिया सागोराव थाथोंसै। बेफोर गासैखौ अर्डार होनानै मोनसे डिसिप्लिनाव सिस्टेमाव लानानै फैनायखौसो नोंथांमोना मोनगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, मिजिंथिदों नोंथांमोना बे बिषयाव रोखा जाबाय होननानै। जागायजेननाय सेबालाब 1 सिरियावनो दैखौ सोरजिदोंमोन इसोरा। येस अनजाग्रा नायगिरिफोर, नट अनलि दैजों लोगोसे जि एलिमेन्ट्सफोर दङ, जि कम्पनेन्ट्सफोर दङ, बै कम्पनेन्ट्सफोरखौ इसोरा नख्रां आरो पृथ्वी जा होननायावनो बेयावनो दैयाबो दंफायोमोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, बे बिषयाव नोंथांहा जेबो सोंलु गैला आरो गोनो गोथो गैला होननानै फोथायदों। आरो बे बिषयाव गोथौसिन मोनथिबावनो हास्थायोब्ला नोंथाङा गावबो देहेन खालामदो आरो सोरनिबा गोरों गोरा सुबुंफोरनियाव नोंथांमोना मोगा मोगि सोंदो। सोरबा गोरों गोराफोरजों लोगोसे, पास्टरफोरजों लोगोसे, रेभारेन्डफोरजों लोगोसे, फादारफोरजों लोगोसे, जाय गिर्जानि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनजों लोगोसे जिरायनानै नोंथांमोना बे बाथ्राखौ सावरायदो। अब्लाना नोंथांमोना आरोबाव मोजांसिन जानो हागोन। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। दैया माब्ला सोरजिजाखो होनबा, नम्बर 1, इन द बिगिनिं, जागायजेननाय सेबालाब 1 सिरियावनो दैनि सोरजिजानायाबो जादों। बे गासै भिडिअनि बाथ्राया नोंथांनि थाखाय बेसेबां गनायजाथावना बेखौ नोंथाङा गावनि थाखाय मोनथिसिगौ। नाथाय आङो बाइबेलनि बायदियै नोंथांमोननो बे गासै बाथ्राफोरखौ लानानै फैबाय जे दैया माब्ला सोरजिजाखो आरो माखासे कम्पनेन्टफोर दङ। आरो बेफोर कम्पनेन्टफोरखौ एबा एलिमेन्ट्सफोरखौ आं बुंबाय थानो हास्थायाखिसै, जि एलिमेन्ट्सफोरनि बाथ्राफोर दङ। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, दैनि जागायजेननायनि सेबालाब 1 सिरियावनो जागायजेनदों। दे अब्ला भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो, शेयार खालामदो आरो जायफ्रा गोदान फैदों साबस्क्राइब खालाम। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेनोसै। प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।